guys, नै दिनै जोबोद गोबावनि उनाव दिनै एसे ब्लग लाबोनो हाबाय आरो दिनै नै फुनिसाजों जों बेरायनो फैदों नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामलांनो सानबाय आरो नोंथांमोना नायलांबानो जाबाय फाथां नायदों बेरायदों ना मादों Yay, मा खालामदों सोरजों Mami ya boleh, mami boleh, boleh. Nugget bau bai, mami ke? Kaya, mami ya boleh. Ria, Gigi, dia musa lagi deh, akal lagi deh. Deh musa, Musaku, musa. Mana biar serbebin, serden bika na. Deh, musa lagi akal deh. Musaku, lagau deh. Gelegasinya. Butterfly. Where are you going? Gelegasinya logoनाव फैनायखाय गेलेगासिनो आरो इसाया मा खालामबाय थाखोब्रा मा खालामबाय थाखो ब्लग खालामनो मोने जि गोबाव जाबाय दिनैसो ओरैनो खालामलाबायदां बेरायनानै नालेंखर फिथाइया गैला नामा नोंसिनालाय नालेंखर फिथाइया गैला नै बिसना न'आ ओरैजाय आरो